हेलो लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै गोदान भिडिअआनो जाहैबाय फ्री गेम गेलेनानै जोङो माबायदि पेटिएम बेलेन्स आर्निं खालामनो हायो आरो जोङो माबायदि इउज खालामगोन। दिनैनि भिडिअआव फुरायै सावरायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै इउज खालामनानै नोंथांमोनाबो पेटिएम बेलेन्स आर्निं खालामनो हायो। दानिया फैदो जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामालासिनो सुरु खालामदिनि। नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे दिनैनि भिडिअआव गिभअवे लाखिदों। नोंथांमोना बे गिभअवेखौ लानो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन, आंनि फायारबड इनफो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनांगोन आरो साइडआव थानाय अल नटिफिकेसनखौ अलाव थुनानै होनांगोन। आरो नोंथांमोना लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो आरो लाइक खालामखांनायनि उनाव कमेन्टआव नोंथांमोना मोनसे मोजाङै लिरनानै हरबानो जाबाय नोंथांमोना भिडिअनि फारसे माबायदि नांदों। आरो बिनि उनाव नोंथांमोना पेटिएम नाम्बारखौ लिरनानै होनांगोन। पेटिएम नाम्बारखौ लिरनानै होखांनायनि उनाव सेन्ड खालामबानो जाबाय। सेन्ड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना जायनो उइनार जागोन बेनो मोनगोन 10 थाखा पेटिएम बेलेन्स। दानिया जोङो बारा गोबाव खालामालासिनो भिडिअखौ सुरु खालामदिनि। नोंथांमोननो आङो लाइभ प्रुफ उइड्र खालामना देखायगोन। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। आंनि पेटिएमआव नायबानो जाबाय बेसेबां उइड्र खालामनाय, आरो दाबो लाइभ प्रुफ उइड्र खालामनानै देखायबावगोन आङो। आंनि पेटिएमआव फैबाय, पेटिएमआव फैनानै बेलेन्स हिस्ट्रियाव फैबाय। बेलेन्स हिस्ट्रियाव दङ आंनियाव दा 94 फैसा दङ। 94 फैसायाव दायो हिस्ट्रियाव नायनो हागोन आङो मा एप्सजों बेसेबां आर्निं खालामबाय थायो। केसबेक रिसिभ फ्रम कन्टु आङो एसे सिगाङाव थाइसे बेयाव उइड्र खालामबाय। आरो नै बेयाव दङ केस रिसिभ फ्रम मेक्स मिडिया इन्डिया लिमिटेड। बेबायदि नोंथांमोना दायो नायदो, बेयाव आंनियाव दा नैबे थाइसे दङ। बे थाइसेनि गोजौआव दायो आङो उइड्र खालामना देखायगोन 20 थाखा। मेक्स प्लेयाराव फैबाय दायो। मेक्स प्लेयाराव आंनियाव दङ बेयाव 20 थाखा दङ। आङो बे 20 थाखाखौनो दायो उइड्र खालामनानै देखायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय। आं खिथाबावनोदि आंनियाव दायो 94 फैसा दङ पेटिएमआव। दायो आङो उइड्र खालामना देखायनोसै। जोङो कइन्सआव बोनानै ओमफ्रायो नै बेयाव लिरनाय दङ, गाहायाव दङ उइड्र। जोङो बे उइड्र थुना होबाय। एमाउन्ट 20, केस आउट 1 सेकेन्डनि बिथोरावनो फैगोन बियो। अटिपि फैबाय। इयाव जोङो अटिपिखौ कन्टिनिउ खालामना होबाय। नै लोगो लोगो SMS फैबाय, नायबानो जाबाय। अटिपि नाम्बार फैदो इयाव, ओमफ्राय बेयाव मा होनो डन होबाय। दायो आंनियाव फैसाया 0 जानानै देखायबाय। नै 0 जाबाय। दानिया पेटिएमआव थांसै जोङो, फैदोंना फैयाखै रिफ्रेस खालामबाय। आङो माबाखौ रिफ्रेस खालामसै। दायो फैफिनबाय हिस्ट'रियाव, नायबानो जाबाय। आंनियाव दायो 114 थाखा। बेयाव नायबानो जाबाय थाइसेमोन दहायो, दायो गोजौआव 20 थाखा फैबाय। आङो उइड्र खालामनाय लोगो लोगोनो फैबाय। बेयाव लिरनायखौ नायदो, केस रिसिभ फ्रम मेक्स मिडिया इन्डिया लिमिटेड। बिदिब्ला बारा गोबाव खालामालासिनो नोंथांमोनाबो सुरु खालाम। दानिया फैदो जोङो माबायदि आर्निं खालामगोन आरो बबे एप्सजों जोङो आर्निं खालामनो हायो। दिनैनि भिडिअआव जोङो सावरायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा, फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोनाबो आर्निं खालामनो गोसोब्ला जोङो दानिया नायदिनि। नोंथांमोननि बयनिबो मबाइलाव थाखानांगौ जानांगौ मेक्स प्लेयार एप्स। बियो बयनिबो मबाइलाव थाखायो, आरो जायफोरनाव गैया नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन। नोंथांमोना बे लिंकनिफ्राय डाउनलड खालामनानै नोंथांमोना आर्निं खालामनो हागोन। दानिया फैदो जोङो माबायदि आर्निं खालामो नायदिनि। जोङो मेक्स प्लेयारखौ अपेन खालामबाय। जोङो मेक्स प्लेयारखौ अपेन खालामनानै नायदिनि। जोङो बेयाव मेक्स प्लेयाराव दङ माखासे भिडिअ, लकेल दङ, भिडिअ दं, गेम दं, मिउजिक दं, टिकटक दङ। जोङो गेमाव फैनांगोन। गेमाव फैनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन, बे फैसाखौ मोननो थाखायबा मा खालामनांगोन, बै 3 लाइन दङ खनायाव, बे 3 लाइनाव थुना होनांगोन। 3 लाइनाव थानानै नोंथांमोना बेयाव लगइन खालामनांगोन। जे लगइन खालामब्लासो नोंथांमोना बे रांखौ मोननो हागोन।
माबायदियै मोननो हागोन नोंथांमोना जिखुनु जाया फेसबुक होन फन नाम्बार होन जिमेल होन बेजों लगइन खालामनांगोन। लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन बेयाव गोबां सारि गेम दङ। बे गेमफोरखौ नोंथांमोना गेलेनानै आर्निं खालामनो हागोन। आङो दायो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गेम गेलेनानै देखायगोन माबायदि गेमखौ गेलेगोन आरो माबायदि मोनगोन फैसाखौ। जोङो बेयाव फैबाय गेम 48 मिनिट 17 सेकेन्डल'सै बे गेमा। बेयाव दङ 300 प्राइस दङ 300 प्राइस। बे प्राइसआव जोङो गेलेगोन 48 मिनिटल'सै बेखौ जोङो बेयाव माबायदि गेलेगोन नायदो। जोङो प्ले खालामदिनि जोङो गेमखौ अपेन खालामबाय। गेमखौ अपेन खालामनानै जोङो बेबायदि फैगोन। जोङो बेखौ थुनानै होबाय थानांगोन। जोङो बे माबायाव फोनांनो मोना। जोङो बेबायदिनो गेलेलांबाय थानांगोन। जोङो बै 5 6 7 बेबायदि पइन्ट मोनबाय थागोन। बे स्करआ बारा जानांगोन। नोंनाव बेसेबां बारा जागोन एसेबांनो नोंनियाव राङा फैबाय थागोन। दानिया आङो गेमखौ बारा गोबाव गेलेला। आङो बेयावनो थैनोसै नोंथांमोननो खिथिनो थाखाय, नङाबा भिडिअ'आ गोबाव जालांगोन। बेबायदि भिडिअ एड फैगोन। जोङो नै बेयाव इउआर स्कर दङ 17सिम गेलेदोंमोन आङो। गाहायाव फुल रेंक लिरनाय दङ। बेयाव नायदो जोङो नै बेसेबां रां मोनो। नोंथाङा जुदि टप 1आव फैयोबा थाइब्रै फैसा मोनगोन। टप 2आवबा थाइथाम, टप 3आवबा थाइनै, टप 4आवबा थाइनै। बिनि टप 5निफ्राय बेसेबांसिम फैयो जोङो थाइसे मोनबाय थागोन। जोङो 500नि टुर्नामेन्ट जोङो 300निमोन। जोङो 300 थाखायाव बेसेबां मोनगोन साबैसे मानसि मोननो हागोन। 293 मानसियानो जोङो बे गेमनिफ्राय जोङो बे फैसाखौ मोननो हागोन। माखासेया थाइसे खुरै मोनगोन। जायफ्रा टप 1आव फैगोन बियो थाइब्रै मोनगोन। टप 2आवबा थाइथाम, टप 3आवबा थाइनै, टप 4आवबा थाइनै आरो टप 5निफ्राय बेसेबां गाहायाव थागोन 300 थाखानि बे साबैसे मानसिया मोनगोन जोङो बियो गासिबो थाइसे खुरै मोनजोबगोन। बेसेबांसिम दङ 300निमोन नालाय 293 मानसिया थाइसे खुरै बे 300 जन मानसियाव मोनगोन। माखासेया थाइसे खुरै मोनगोन आरो टप 1, टप 2, टप 3, टप 4सिमा थाइथाम, थाइनै, थाइब्रै बेबायदि मोनगोन। बिदिब्ला नोंथांमोना बारा गोबाव खालामालासिनो नोंथांमोनाबो रां खामायनो गोसोब्ला बे एप्सखौ जायफ्रा डाउनलड खालामाखै आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना डाउनलड खालामनानै पेटिएम बेलेन्सआव उइद्र' खालामदो आरो दैलि गेमखौ गेलेबाय थादो आरो दैलि डाउनलड खालामनानै उइद्र' खालामनानै पेटिएम बेलेन्सआव रां खामायदो। जोङो बेयाव उइद्र' खालामखांबाय। आंनियाव दा 0 जाबाय। नोंथांमोना दहायनो नुखाबाय। आङो दैलि बिदिनो सम मोनबाथाय गेलेयो, सम मोनाबाथाय गेलेया। थेवबो आङो दिनाव 20 थाखाखौ उइद्र' खालामो। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जोङो एसेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना बेबायदिनो आर्निं एप्स भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय। आरो बिनिफ्राय बांसिन मोजांसिन एप्सफोर मोनोबा नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो हानाय बायदि। बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। बाय बाय।